खुलुमबाय गासैखौबो बर' सादोर हासार चेनेल जाना गासिखौबो बरायना लाबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोननो दिनै 5 एप्रिल 2020 इं मायथाइ दा बेलासिनि 5 बाजिबाय नोंथांमोननो आङो कर'ना भाइरासनि एसे आपडेशन नोंथांमोननो होनो नागिरदों सिगांनि समफोरावबो जेरै आपडेशन होदों बेखौ नोंथांमोननो आङो होनो नागिरदों थ' बेनि सिगांनो दिनै नोंथांमोना नरेन्द्र मदि सार बिथाङा बुंखादों जिहेतु दिनै मोनाबिलिनि 9 रिंगायाव 9 मिनिटनि थाखाय गासैबो लाइटफोरखौ खोमोरनानै कैंडल लाइट टर्च लाइट नङाबा दिया जलायनानै दिया जलायनो थाखाय बिथाङा खावलायदों थ' बे लेखायै नोंथांमोनखौ गोसोखांनाय महरै आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थाबाय नैबे लाइटखौ खोमोरजोबनानै दिया नङाबा कैंडल लाइट टर्च लाइट मबाइल फ्लाश लाइट दा बैफोरखौ नोंथांमोनखौ जलायनो थाखाय आं गिबियावनो खावलायबाय थ' बे समाव आङो नोंथांमोननो आपडेशन होनो नागिरदों दा बेवहाय वर्ल्डआव गासै कर'ना भाइरासजों साग्लोबसारनाय सुबुं अनजिमाया जादों 12,15,690 जन आरो बेनिनो गासै थैनाय अनजिमाया जादों 65,659 जना गासै बेवहाय थैबाय आरो बेनिनो 2,53,684 जना दा बिथांमोना रिकभार जाबाय बा बे बेरामनिफ्राय बिथांमोना बारग'बाय थ' आरोबाव बेवहाय एक्टिभ केस बा नैबे कर'ना भाइरासजों एक्टिभ बा बिथांमोना नैबे हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो बेनि गेजेराव 9,96,347 जना दा बिथांमोना ट्रिटमेन्ट खालामजागासिनो आरो बेनिनो 8,51,693 जना नर्मेल केस 44,654 एसे सिरियास केस बे नैबे वर्ल्डआव जानाय जे नैबे केसफोर आरो बेनि गेजेराव 3,19,343 जना बिथांमोना बे केसनिफ्राय क्ल'ज जाबाय थामहिनबा बिथांमोना सोरबा हामबाय सोरबा थैबाय आरो बेनि 2,53,684 जना नैबे बिथांमोना रिलिफ जाबाय बा डिसचार्ज जाबाय आरो बेनि 65,659 जना थैबाय थ' बे जाबाय वर्ल्डनि गासै डाटा आरो नैबे समाव आङो बेनिनो USA बायदि स्ट्रं मोनसे कान्ट्रिया बिथांमोना दासिम बे बेरामजों सबसे टप पजिशनाव दङ बिथांमोनखौ सुपार पावारबो होनाय जादों नाथाय नैबे बेलायाव कर'ना भाइरासजों बिथांमोना नाथाय बेजों जेननो गोनां जादों दा बेवहाय बिसिना मैया नायोब्ला 2,77,000 नोंथांमोना हयथ' आंनि भिडिअखौ नायदोंबा मिथिदों दिनै बारायनानै नैबे 3,11,637 जना 3,11,637 जना दा बिथां भाइरासजों बिथांमोना साग्लोबसारना दङ अब्ला नायदो बे इन्डियाथ' बिराद गाहायबाव नाथाय USA बायदि बिथांमोना सुपार पावार कान्ट्रियानो बिथांमोना कर'ना भाइरासजों गिख्रंथाव नैबे बेरामजों बिथांमोना जेननो गोनां जादों थ' बेवहाय आं चाइनाखौ मैया एसे नोजोर होदों बेवहाय 81,669 जन बिथांमोना बे बेरामजों साग्लोबसारना दङ आरो बेनिनो मैयाबो 3-4ल' दिन्थिदोंमोन आरो दिनैबो बे लेखायैनो बा 3 बा 4ल' बे सुबुंखौ थैनायखौ दिन्थिदों नोजोर होयोब्ला नैबे वर्ल्डआव बे थैनाय अनजिमा दिनै खालाराव बा दिनैयाव 971 जना दिनै डेथ जादों थामहिनबा नैबे 5 रिंगासिम बेवहाय 971 जना मुंख्लं जादों आरो बेनिनो गोदान केस बेवहाय 14,237 जन थ' बिदिब्ला जोङो नैबे समाव आङो इन्डियानिखौ नोंथांमोननो आङो सावरायनो नागिरदों बेवहाय गासै इन्डियानि कर'ना भाइरासजों साग्लोबसारनाय थामहिनबा कर'ना भाइरासजों भुगिनांनाय सुबुं जादों 3,588 जना आरो बेनिनो 99 जना थैबाय आरो बेनिनो 229 जना रिकभार जाबाय थामहिनबा बे बेरामनिफ्राय मुक्त जाबाय बिथांमोना बेनिनो 328 जना क्ल'ज माने केस बेहाय आरो बेनिनो 229 जना एसे नर्मेल कन्डिशन आरो 99 जना थैबाय दा बे इन्डियानि बे डाटा दा बेवहाय नरेन्द्र मदिया बिथाङा मोजां इनिशियेटिभ लानायनि जुनै जों बे बेरामनिफ्राय जों बारग'नो हादों होननानै आं सानो आरो बिथांमोन जेखिनि मेडियानि गेजेरजों गुबुन गुबुन सुबुंफोराबो बे बाथ्राखौनो बुंदों थ' बेवहाय आसामनिखौ नायोब्ला आसामाव गासै 26 जना बे कर'ना भाइरासजों साग्लोबसारना दङ थामहिनबा बेरामाव भुगिनानै दङ गासै 813 जनखौ नैबे जाय माबायाव ओजोंहाय जाय बिथांमोना नैबे दिल्लीनि निजामुद्दिन मार्चआव बाहागो लादों बिथांमोनखौ टेस्ट खालामनाय जादों आरो बेनि गेजेराव 26 जन टटेल माने गुबुनाव थानाय गुबुननिबो लाफाना गासै 26 जना बे कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों थ' बे बेलायाव नायोब्ला आसामाव रावबो थैथ'वाखै हयथ' बेवहाय गोदानै केस जाफिनैनि मोनसे खारन जानो हागौ गासिबो शाटडाउनखौ मानिदों बे जानो हागौ आरो मोनसे सेलुट खालामनांगोन आं नरेन्द्र मदि सार बिथांखौ जिहेतु नैबे थि समावनो बिथाङा नैबे इन्डियाखौ शाटडाउन खालामदों आरो बेनिफ्राय जोंखौ मुक्त खालामदों थामहिनबा जेसेबां जों जानांगौमोन नाथाय बिदि जायाखै बेबो जानाय नङामोन माखासे जिखिनि गाइडलाइनखौ फल' खालामनायनिबा हयथ' जानाय नङामोन थ' बेनिखायनो आं खावलायगोन गासैखौ बे गाइडलाइनखौ फल' खालामनो थाखाय आरो इन्डियायाव होनाय जाखिनि बोसोन नैबे टटेल नैबे शाटडाउन बेखौ मानिजोबनो थाखाय आङो खावलायदों मोनसे
दाजाबदेरनानै आं बाथ्रा बुंनो नागिरदों आथिखालाव कर'ना भाइरासजों नैबे बर'नि गामिफोराव मोनाबिलियाव सोरबा असिनाखि मानसि फैनाय बे बाथ्राखौ बुंदों दा बेखौ आं स्पेसियेलि बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोना बै सुबुंखौ गुबुननो माने बिथांखौ जेबो साजा होआलासिनो जुदि नों असिनाखि मानसि फैदोंब्ला बेखौ मोजां रायज्लायनानै नोंथाङा प्रखाखननो बा पुलिस बिफाननो नोंथाङा बेखौ बिथोन खोन्थाहर आरो बिथांखौ बै जायगानिफ्राय जाय जायगायाव फैदों असिनाखि मानसि बेखौ दैथायहरनो नोंथांमोना नाजा बे नङा बिथांमोनखौ बुनानै रायज्लायनानै होखारनानै बिदि खालामनाङा बे जोङो माखासे बेनि गेजेराव पलिटिकेल इसुफोरबो थानो हागौ थ' बेनिखायनो आङो नैबे समाव खावलायगोन जे नोंथांमोना सोरबा असिनाखि मानसि जुदि फैयोब्ला नोंथांमोना बेखौ रायज्लायनानै बा बेखौ मोजां सोंदावनानै खोन्थानो जुदि मोजां रोङा प्रखाखननि गेजेरजों नोंथाङा बेखौ दैथायहरनो थाखाय नाजा आरो मोनसे बाथ्राखौ खोनासंखा दा बेवहाय सोरबा सासे मुसलमान सुबुंबानो दे कर'ना भाइरास जागोन बे नङा बा कर'ना भाइरास दं बे नङा दा बेनि गेजेराव जाय बिथांमोना निजामुद्दिन मार्कसआव बाहागो लादों बिथांमोना हयथ' जादों गुबुन फारसेथिं गासैबो मुसलमाना बा गासैबो गुबुन जाथिया बा फैनाय मानि दे कर'ना भाइरास दं बे नङा थ' बेखायनो आं खावलायगोन ससियेल डिसटेन्सखौ मेनटेन खालाम सुबुंजों सुबुं दे फोनांजाबनाय बा जमा जानाय बबेबा मोनसे जायगायाव बेखौ नोंथांमोना खालामनाङा ससियेल डिसटेन्सआनो मोनसे बेनि मुलि थ' बेखौ इन्डिया खालामदों जायनि जुनैनो जोङो बेनिफ्राय एसे जेसेबां जोंनाव जानांगौमोन बेनिफ्राय जों जानगाराव थानो हादों थ' गासैखौबो आं खावलायगोन नैबे समाव ससियेल डिसटेन्सखौ मेनटेन खालाम डक्टरनि गाइडलाइनखौ फल' खालाम आरो जाखिनि गभर्नमेन्टआ इन्सट्राक्सन होयो बेखौ नोंथांमोनखौ फल' खालामनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो खनसे आं बुंबावनो नागिरदों नैबे दा मोनाबिलिनि 9 रिंगायाव 9 मिनिटनि थाखाय टटेलि नैबे लाइटफोरखौ बन्द' खालामनानै नोंथाङा केन्डेल टर्च लाइट नङाब्ला मबाइलनि फ्लास लाइट आलारि बाथि सावनानै नोंथांमोना नैबे जाय बिथांमोना डक्टर नार्स नैबे प्रखाखन लाइननि बिथांमोना गोबां खामानि मावबाय दङ आरो इन्डियायावदे बिथांमोनजों स्टेन्ड जादों बा स्ट्रं इन्डिया गासैबो खौसेथि कर'ना भाइरासजों साग्लोबसारनानै गासैबोजोंबो कर'ना भाइरासनि सायाव जुजिगासिनो गासैबो सुबुङाबो मदद दंफायो दा बेखौ फोरमायनो थाखाय नरेन्द्र मदिया बिथाङा खावलायनाय बायदि दा मोनानि 9 बाजियाव 9 मिनिटनि थाखाय गासैबो लाइटखौ बन्द' खालामनानै फ्लास लाइट मबाइल फ्लास लाइट केन्डेल जलायनानै बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों